लागाव नै साले राहर नोंहा खनसेनो जायो सोलाय जाबाय ओरै जादों नोंबो थानो ओंखामा नुबाय बालन्दानि पिकनिकआवबो बेबिनो थैस बिराद दुखुलै मा जिखुनु जाया जोङो दाउखौ आराम हांगासिनो गासिमोन दा जोंनो बालन्दानि पिकनिकआ जासिगोन जोंना हाग्रायानो थाबायगासिनो नै जों मोनसे जायगायाव फैदों दा खोन्थागोन आं नायदो नै लाना फैखाजोबदों दाउआ बोरो दाउआ लावखोना माखो गैला आइदै बोरो दाउआ अहा लावबाय ए लावाखैलै मोजां माबा बरन दे बेखौ लगायग्रोदो दा जोङो इयाव दाउ अमा हांलाबायगोन सिगां नोंसोरनो आङो दा आइपवालि पिकनिक स्पटआव दंफैयो दा निउ इयारनि एसे फिल फैबाय नालाय जोंनि सानै साथाम लोगो लानानै फैनानै इयाव एसे दाउ हांनो जानो होननानै फैबाय आरो ना मानो होनबा बरिं मोननाय गोसोखौ एसे जायगार होनो होननानै नै नायदो मा होननांगौ जोंना माबालाय बालन्दानि पिकनिक जाहैबाय बियो ना मा होनो सालथे बालन्दानि पिकनिक दा जोंना बालन्दानि पिकनिक जायोलै जोंना माथो होनबावनो बालन्दानि पिकनिक गाइसमोन नोंसोरो बालन्दानि पिकनिकखौ इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय बिदि गैया दाउआ माम्बार अपारेसन खालामहैदो नोंखौ जों ओरैनो जिरायनो होनानै लाबोआखैथ' इयाव मावग्राया गासिबो नोंसो मावनांगौ मिथिबाय नै बैजोंहाय आं दा थांनानै देखायहैगोन सेल्फि पइन्टनि थाखाय माबा माबा बानायनानै दोननाय दं आरो आराम डेक'रेट खालामनानै दोनदों ओमफ्राय बैखै मोनसे माबा दं खोमा एक्सप' दंदां एक्सप' जादोंदां गराय आरिबो दङ दा गाखोगोन आङो मैया मोनायाव नै अबाव नांगोथाय आंबो बारा एक्सपार्ट नङा नालाय नै लागाव साइडआव हुबोबाय आंबो बारा एक्सपार्ट नङाना ड्राइभारा गोदानसो नालाय गारिया बारा गोबावानो जायाखैमोन मास मोनसेल' जादोंमोनलै नै बेयावनो उफाय गैया बांद्राय रोङाना आं दाबो सालायनो जायगाया बिराद लेथ्रा जाबाय बेयाव मोनसे डास्टबिनफोर दोननांगौमोन नै जायफोरा पिकनिकफोर जाफैलाबायनानै जायगाफोरखौ नै दै जिङावसो गारहरबाय मोजां नुवासै गाइस मोनफैबाय दि नोंसोरो डिसप'जेल थोरसि गिलास खुदैफोरखौ गारलाबायनाङा बेफोराव डास्टबिनफ्राव गार आरोना गाज्रि नुयो बिराद गाज्रि नुयो ओमफ्राय नै जोंहा दाउखौ माबाबाय आरोना नै अपारेसन खालामबाय बेखौ हांनानै जागोन जोङो दे मोजां खुदे साजेननो हाखाया फाग्लासो गासिमोन नै नायनो हागोन छपरि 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 नायनो हागोन नै छपरि छपरि एकदम एक्सनि नाम गोजा आखाया मिथिबायना साजेनना एकदम छपरि मिथिबायना एक्सनि नाम गोजा आखायाव रावबो गोसो नङा बेखौ गासिमोन आनैसो बेखौ दा गोसोखा छपरिसो इयो एक्सनि नामा इनि आखायाव दंखायो मा होनदों हिनजावा जाहरखाबाय नोंखौ बोरै जाखो आनैसो मा होनदों आयौ गोसोनाजों गुन्दा होनहरजादों नै इयो नोंनालाय मा गोसोनाय गैया नोंनामा जोंनाथ' गैया बालन्दासो ओंखायनो बालन्दानि पिकनिक होनबाय गासिमोन इन्ट्रेस्ट मोनोबा बालन्दानि पिकनिकखौ नोंथांमोनहाबो नायलांबानो जाबाय नै दा जों बयलारखौ हाखावलागासिनो अपारेसन बेखौ थारमाने हांनोसै जोङो आरो नै ओरैजाय नायहर वेलकाम टु बालन्दानि ब्लग सिनायालाय माथो मोदानजोबो सायाव लाब्रा सालथे एसे येस नुबाय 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 बालन्दानि ब्लगाव नोंखौबो बरायहरनाय जाहैबाय आरोना अरा नै जोंना गोम गोम जोंगासिनो अमा बेदरालाय मानो लायाखै सुनानै लायखादो थाब थाब हांनांगौसो बालन्दानि फारसे बिदि जायो थाब नङाबा जय लन्डाया उन्दुबाय गालांबायबो दे ब ड्राइभारा सोर आंसो ड्राइभारा सोर नोंसोर रायनो फैफानानै बेयाव दादागिरि हारसिंसो थांखुमा गोनां दा नोंसोरखौ गालांजोबगोन आङो लांला लांलि गैला बिसोरखौ बेयावनो गालांसै आङो लोगोफोर बिसिना गोसोथोनाय दंजोबो ना आंनाल'सो गैया ओंखायनो बेखौ गालांसै र' दसे उन्दुनो आं लोगोफोर आखला गाज्रियानोलै बेना ओरैनो गुन्दा होनजादों नोङो खेला मोन्दों आनैसो माथो नोङो गुन्दा होनदों नोंलाय कमेन्ट खालामना खोन्थाहर दे आनैसो नै बैखौ
दाउला गुन्दा ना मा होनदोंमोनलाय ना गग्रेग गुन्दा सानैसो कमेन्ट खालामना खोन्थाहर दे ओइ दे खामानिफ्रा माथो गोदाव सोरावथाय जाजायालै नोंसोरजों बालन्दानि पिकनिकआ बोरै जानांगौ दे थाब गोजाल' नुखाबायलै जाथावथावनो हाङियावनो काश्मिरि माबा टेलिपर्टार होदोंना आलौवा होनदायो दा खिबुफ्रा आलौनानै फुदल' खिगुदोंसै होदलालाबायनानै हांहांबाय आरो नै अमाबो एसे लाबोदों बारा नङालै साब्रैल'ना साब्रैजोंनो जों जब पार्टि जानोसै नैबे बुस्थुआ मालायनिमोन ने जोंखौ खावना लाबोबाय ओइयाव दंमोन सोरनिबा ओमफ्राय जोंनो बोरैबा ग्रोब मिलायबाय मोजाङानो जाबाय दे सलिडनो बालन्दानि मिनि पिकनिकआव जोंना दाउ हांग्राया हिट नुदोंना गाइसमोन जिखुनु जाया जोङो दाउखौ आराम हांगासिनो गाइसमोन दा जोंनो बालन्दानि पिकनिकआ जासिगोन जोंना निउ इयाराबो जासिगोन नालाय दा बै साइडजों बेरायनानै खोन्थाहैगोन आङो आइपवालिनि माखासे डेक'रेट खालामनायखौ बैयावबो माबा स्टेज बानायगासिनो माने अपेनिं जा माबा मोनसे प्रग्राम जागोन इयाव ने सालदे औ माने दाख्लैनियाथ' मा होनोमोनलाय ओरैनोसोमोन ने औ माने नै एबारावसो इलाय स्टेजआ दा औ माने बे जायफोर पिकनिक जाफैयो नैबे ग्राउन्डखौल' अपेनिं खालामदों आरो पिकनिक जानायखौल' ओमफ्राय मेन प्रग्रामा नै उनावसो जागोन दासो बानायगासिनो स्टेजखौ दा बेयावबो फैनांसिगोनलाय जोंहा खाथि हिसाबै लेंहरलायबाय जोंखौ बेनो बोबोबाय थायो गोसोआनो दासान्दि बे सालदे माथो होनबावनो बोथोराबो ओरैबायदि ना दा बेनोसै आरो दे हांदो सालदे आरामनो जाग्रोनायनि ने औ मानो होनबा टेस्ट खालामग्रोनांगोन ना औ गाइसमोन आरो नोंसोरो जोंखौ माबा ओरै लागोन सानदों नामा जों ओरै लायाथ' नोंसोरो जोंखौ ओरै लागोन साननाङा दे हादो सामब्रामा नै खमला लाबोदों जों खाजि जागोन भुटाननि नंगौना नङाथाय खमलायाबा दहाय सापागुरिनिफ्राय लाबोफादोंमोन बैखौ फिसिदो बेखौ फिसियोबा गांसे फिब्रा गामसाखौ लगायहांबाय नै अमा आरो नै ओरैजाय दाउआ जाबाय थाथों इयो दा टेस्ट नायनोसैलै सलिड जाबाय सलिड नुबाय बालन्दानि पिकनिकआवबो बेबिनो थैस बिराद दुखुलै दंजायोना मालाय नै गासिबो दंजोबो इसना आंनाल'सो गैया बालन्दानि पार्टियाव जाम्बा एकदमबारे जाम्बा लोगोफोरखौ लेंबोबाय बेखारसो बालन्दानि पार्टियावनो दै लागाव नै सालदे राहर बारबाय जोङो ससेल'सो जायखिया दैया दसे जाबाय दे बिलाय येस मा एफा गिदिंनांगौ जों दा जोंहा नै गारिखौ इयाव दोनबोबाय जों जुथा गाननाय ना सालथाया बाबाय आं जुथाखौ खुबै जायो सालथाया खुबैना जेबो नङा फट' खेबनो मोजां जागोन इयाव दा नायनो हागोन नै ओरैबायदि माबाजों नै बेफोरथ' माबा औवानिसो जाबाय नालाय ओमफ्राय बेयो थखथानि आरोना आरामसे नै इयाव दैयाबो फुरा दिमोल आरोना बिराद थान्दा जागोन नोंसोरो पिकनिक जानो फैबा बेयाव जेबो माबा जानाय नङा आरोना सुनायनि मानायनि जेबो प्रब्लेम जानाय नङा बेनोसै औ टटालथ' एसे थाबायलांदो बैयाव नायहैनायनोसै जोङो औ ओरैजाय थांनानै नायहैनायनोसै उल्था जाबायलै सालथे जोंना आइपवालिखौ बैखौ माबाखौ खेबनो मोननांगौमोन जायो बेयाव मा होनोमोनलाय पिकनिक स्पटआव इयाव फैयोबा नोंसोरो जेबो माबा जानाय नङा आरोना फुनाय मानायनि थाखाय जेबो प्रब्लेम जानाय नङा नै जोंना सालथेया आथिंजों थाबायगासिनो फुरा हेभि आरोना फट'शटनि थाखाय मोजां आरोना
डेक'रेटफ्रा बिदिनो बांद्राय मोजां नङाबाबो एभारेज आरो ना गासिबो पिकनिक स्पटफ्राव मोनसे मोननैयालाय डेक'रेट थाखायो बेखौ नोंसोरबो मिथिखागौ एसे एनैया डेक'रेट थाखायो होननानै ओमफ्राय औ ओरै पिकनिक जाफैदो ओमफ्राय नै दालांनि फिल्ड लाहरदो ओमफ्राय ओरैजाय भुटाननि हाजो नाहरदो बेनो आरो मजाया बेनो जायखिया आं फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम फैनानै आंबो एसे माबा लाबाय आरोना एसे फिल लाबाय देग्लायनि आइफवालिनि पिकनिक स्पटखौ माबायदि डेक'रेट खालामदों बेफोरखौ एसे नायनो होननानै आंबो फैबाय थाबाय ओइ मालायफोरनि एपिसडफ्राव नुलाबायोना ओंखायनो आंबो एसे फैनानै नायफैबाय आरोना दा र' आंबो ओरैजाय माबाबावगोन आरोना बांद्राय बिदिबो डेक'रेट गैला बेल'खा आरोना जास्ट बेल'खा आरो बेल'खा बेयावनो मोजां आरोना ओमफ्राय दालाङा बैयो गोदान जादों होननाया बेनो आरो नै ओरैजाय बोरमानि दाउनि हांसोनि अमानि खेला जाबाय थाग्रा होनग्राया बैखिनि आरोना जोंनो माखासे रिल्सबो बानायबाय फट'शटबो लाबाय दा सालदैखौ बानांसिगौलै ने औ सालदैखौ बानांसिगौ दै फैलायबाय ना आं सेन्देल माने जुथाखौ बेयाव दोनफ्लांनानै आंहा गैया सालदैखौ बानांगासिनो आंहा उफाय गैया बानांसिगोन सासेया खाराव दं आं खाराव ड्राइभार खालामदों आं सासेखौ नै ड्राइभार आंनि ड्राइभार इयो सालदैया उफाय गैया आंखौ बाहोनानै मोजांसो होनदों नोङो रोनाव बोलायबाय नै बेदरा नै बेयावसो बोरमासो हेभि जाखायो जोङो दिनै मोनसे पिकनिक स्पटआव फैलायबाय बे जोंनि खाथिनियाव आरोना माबायाव मा होनोमोनलाय हाग्रामायाव बनाबो नुबाय फैसा गैखालालै बायनो भिखारि बायदि बिफोरजोंनो लागायखाबाय बैयाव खनथुमनानै फैसा गैखाला न'आव थांनायाथ' आरो सानब्रै जाखाबाय आरो थाबावगोन एखेबारे ओंखारबोनाय नालाय ओंखारबोखाबाय निउ इयार सिउ इयार एखेबारे जासिजोबनानै जोब्बासो न'आव थांसै आङो पासथा टेबा नै जोंना हिट बे नङाबानो जाखाया हिनजाव बायदि संखायोलै देन्जारनो रायजानाय नङा इयो देनां हिनजावजों बिराद अनजागोन थारमाने जोंना ओरैबायदि जादों मैया आइफवालियाव थांनानै पिकनिक जानाया एसे आदुरा जानानै थादों ओंखायनो जों दिनै हाग्रामायाव होफैलायबाय न'निफ्राय ओंखारबोनायाथ' सानब्रै जाखाबाय थांखाला निउ इयार बायबासो थांखानोसै नै सम्पथिफ्रायाव दंजोबखायो गिदिं बेरायसिबाय थानोसै